Apa? आंनो फैसा नांगौ। मैयासो 1000 रां लांबाय आरो दिनैलाय मानि थाखाय नांबावो फैसाखौ नोंलाय? सानफ्रोमबो आंनो 1000 रां नांगौ बेखौ नोंसोर मिन्थिया नामा? सानफ्रोमबो 1000 रांखौ बहा मा खालामो नों फिसा? आरो उल्था सोंबावबाय नोंसोरो? आरो आं मा खालामबावनांगौ? ना नोंसोर आथिं हमना खुलुमनांगौ 1000 नि थाखाय? र बाबा र न ला रां ला मिथिखा नोंसोरो दिनैनिफ्राय बिदि आंखौ रां बिनाय समाव टेनसन दासै। बे सासे दारो मा जाबावगोन पुरा खर गाज्रि खालामना होबाय। सासेल' फिसाला मा खालामबावनो? गासिबो नोंनि अननाया खरआव दिखांजोब्बाय एसेबां अनो नामोन। Hei bunduफोर आं थांथ'लायनोसै नामा? नंगौ नामा बन्दु? Hei bundu, दिनैलाय मानि एमान इमारजेन्सि थार नोंनियालाय? मा बन्दु जेबखौ लोगो हमगोन नामा? नङालै बन्दु ओरैनोसो। देलै दे थां दे थाथ'। दे अब्ला ब्र' see you tomorrow. Same to you bro. Bye. बिदिसो बिनि आखला। मालै मा मालै दिनलाय मानो लेट जाना सफैखो आसोल? ओरैहाय लोगोफोरजों एसे सिलिमसे बोखैदोंमोनलै आं आसोलफोर। जिरायफै आसोल। ओइ आसोल नोंलाय बेफोर गाज्रि जिनिसखौ मानो लाबाय थायोब्रा? मानसिनि देहाखौ गाज्रि खालामनायनि बाहेरे जेबो गुन गैयालै बेयाव आसोल। है बादोलै इफोरखो। मा जागोन बिजों? जानोलै मानसिखौनो बुजायबाबो बुजायनो हाला माथो। होब्राय फ्लेफोरखौ सननाय। नोंहा आगोलनि बाखायानो गोबां दंमोनलै आबौ, दिनै एसे होलांगोन ना? होद होआ जाजान गिदिर नामालै बोरायालाय? बहा खारगोन सानदों नोंलाय नोंनि बाखि जानोलाय आंखो? नङालै आबौ, बे फिसा दखानाव एसेबां बाखि होना दोनबा आंहा माल लायफिननो एसे उसुबिदा जायो। होद बोरायालाय मा बांद्राय बुंखोब्रा? ओइ आसोलफोर थौ अबावबा बेरायनो थांसै। बहा बेरायनोब्रा बादोंलै दिनै। आं हले दिन थांनो हानाय नङा दै, आंनिया न'आव खामानि दं। है जायालै नोंसोरजों जेबखौनो कल खालामनोसै आं। माबायदि सिख्लाया जिएब जाखोब्रा बिनिलाय? औलै जोंफोरासो दाबो जेबो गैजा रोङाब्रा सासेबो। नंगौलै मा खालामनो। सालिया कल रिसिभ खालामलायाखै।
सोरजोंबासो लाइन नांदों नामाब्रा सालियालाय नेहा ओ नेहा नेहा ओ नेहा बिनानाव आंखौ गाबज्रिदोंमोन नामा आदा नों? औ बिनानाव मबाइलाव कल फैगासिनोमोन बेनिखायसो गाबज्रिदोंमोन आं र' नायहैनि आं। राजानि खननै माने मिस कल जाना दं माथो। कल रिसिभ खालामिखौ रागासो जोंबायदां बियो। र' आं बेखौ कल बेक खालामफिननि। सोर कल खालामबाय थायामोन बिनानाव? माबा आदा आंनि सिखोला लोगोसोमोन। हेलौ दयलाय माथो फन हमाखैमोन सोरजोंबासो लाइन नांदोंमोन नामा होद सना नों मानो बिदि सानो आं मैगंसो खाहैदोंमोन होद थगायबायसो नामा नोंलाय सालि नोंना बिदिनोसै नों आंखौ फोथाय आरो सना दे फोथायबाय दे नोंखौ लोगो हमनो गोसो जादों आं गाबोन फैदो दे बिदिब्ला थांगोन आं औ दे बिदिब्ला बाय बाय बिमा आं अफिसाव थांनि नों फुंनि जानायखौ रेडि खालाम दे ओंखाम एसे संहैग्रोनोसै आं साहाखौ लोंग्रोना लादो नोंलाय जाया लोङा फुङावनो बहा थांनो ओंखारलायखो फिसा आंनि जानाय लोंनायखौ बादोलै मा दिनैबो फैसा बिनानै नोंसोरजों इदि नांलायबावनांगोन नामा नोंनोथ' सानफ्रोमबो मानो फैसाल' नांबाय थागो फिसा नोंनि थाखायनो जों गामियाव ओंखारनो हाला फिसा रावनिबो बिमा बिफाया दिनै गावनि गथ'खौ नोंजों थाफाजानोनो बानाय जालांबाय थारैनो नोंनि आखला मानो एफाग्राब गाज्रि जालांखो फिसा बिदिसो बाथ्राया होमबा बिदिबा लावथिसो लामारनांसिगोन नामा ब्रा आंलाय राजा सालाय हमथानानै बाथ्राखौ बुं गावनि बिमा बिफाखौ बिदि खोथा बुंनो हानाय जाबाय नों सोर गोहो होखो नोंनो बिदि खोथा बुंनो गोहो होनाय होयिनि खोथा गैया बेयाव आंनि नांगौखौ होनो हायाबा नोंसोरो जोनोमखौनो होनाङामोन नोंसोरो नोंनि नांनाय साला नोंनि नांनाय खालि फैसाल' नङासै बिमा बिफानिफ्राय रांखौ लांनानै जौ बिरि सादा सिगारेट सोबथिंनायानो नोंनि खामानि नङा होमबा र' आं लायनि बेसेबां रां नांगौ आं लायनि ला राङा मा खालामबाय थां नों बायदिखौ फिसा होना लानो लाजिनाय मोनबाय आं सि नोंसोरजों नांलायना गोबां टाइम लस जाबाय जायानो जा आं आरो बिदि सानफ्रोमबो दावराव खालामनो गोसो गैला बेखायनो आं बुंदों आंनो सानफ्रोमबो 1000 रांखौ बैयाव दोनखा नङाब्ला मालै आसोलफोर मा सिरि दंलै जिरायना ओरैनो बोराय फ्लेग हरलाय आं दिनै बाखि हरनो हानाय नङालै आबौ 2 फ्लेगाबो पेकेटसेल'सै बोरायलाय मा सावलुन मालुनलै बा आसला माथो खानाय सानाय सिनना फैलायबाय माथो दा सिमरननाव फैदो र' आसोलफोरा सम गैथारलाय दिनै आथुरथार जादो दे होमबालाय जों हले बेजों थाजाबाय थानाय नंलालै नङाबालाय माथो आंबो न'आव रायजागासिनोसो दं ओइ आबौ नों हले जोंखौ गाज्रि मोननाङालै नोंसोरखौलाय मानो गाज्रि मोननो आं आबौमोन ओइ थ' थांसै जोंनिया थ' होमबालाय ओइ फंबायमोन रथ'लाय माथो आदा मोदैसो
औ फंबायमोन आं नोंसोरखौनो लोगो हमनो फैखादोंमोन। नंगौ आदा नों थारखौनो बुंबाय आरो जों बे खोथाखौनो सावरायखाबाय थादोंमोन आदा। बिनि आखला थारैनो बांद्रायलांबाय आदा। नाय फंबायमोन दानि समखौ ओरैनो हगारजालिया। नोंसोराबो सम जाबाय फंबाय। दा गाव गावनि फिउचारखौ एसे साननानै नायदो। नाय फंबायमोन नोंसोर बेबायदि गाज्रि मानसिजों थाफानानै गाव गावनि केरियारखौ बरबाद दा खालामना लासै फंबायमोन। औ आदा बे थारैनो सैथो। दे बिदिब्ला थांथ'लायदो औ दे फंबायमोन। आदा औ दे। दे। दासिमबो सफैलिया बे राजा फाग्लाया। नेहा गोबाव नेफायबाय नामा नों? औथ' आरो गावहा बेसेबांबा लेट। सरि नेहा गोबाव जानायनि थाखाय। थौ बबावबा बेरायनो थांसै। थौ बिदिब्ला। दे बुंदो मानो लिंहरामोन? थोद फाग्लि मानो लिंहरनायसो सोंलायो आरो। गानजा गानजासो मोनामजोबदों। मानो बिदि गाज्रि बेसादफोरखौ लाबाय थायो नों? आंनि खाथियाव दासोब आं मोनामनाय मोनो। दे अब्लालाय आं एसे गोजानाव थाहैनि। मा बुङो बेयो? नोंसिनियाव लांदोब्रा नेहा आंखौ। मालाथो थांनो नोंलाय? गाबोन समफोरनो थांसै। नाथाय आदाया जानला मानलाखौ सुखुवा दै। हे आंबो गियाब्रा नोंदाखौ। बाराबा बिगुमैसो लिंखागोन। बिदिसो बुंबावदो नों। आदाजों हले मोजांबासो मोजां नङाबा मोनगोनबो। थोद फाग्ला बिदिबो जायोलै। गिबायलै आं बिदिब्ला। गिनाङा दे आं खोन्थाहरगोन नोंनो कलाव। थौदो बिदिब्ला थांसै। आंनि गथ'आदि बिदि जागोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन। बिदि होनना मिथिनाय होमबा उन्दैयावनो बेखौ सिथारा दोनगौमोन आं। नै बे सैमाया अबाव मा खालामनानै बुवा माद लोंनानै फैयो थैथों लांथों बेखौ। नै आदा साहाया। आदा आं फंसे बाथ्रासो बुंगौमोन। मानोथो बुङाखै? आदा जोंनाव आलासि फैनो नागिरदोंमोन। ओमफ्राय माथो जाखो? नोंसो फैनो होगोन ना होआ आदा? आं फैनो होआबालाय माथो जागोन बिनानाव? नों जा बुङो बेनो जागोन आदा। जोंनाव सोर आलासि फैगोन आरो मानो फैगोन बेखौ आं मिथिखाजोब्बाय नानि। नाथाय बिनानाव बेवहाय आंहा गोजोननाय गैया। नाथाय आदा? आं मिथिखागौ बिनानाव नों बेखौ जोबोर मोजां मोनो होननानै आरो नों फोथायोदि बिनि आखलादि सानसे मोजां जागोन होननानै। नाथाय बिनि आखला हारसिं सोलायनाय नङा बिनानाव जुदि गुबुना सोलायहोआब्ला। नाय बिनानाव नों उन्दै समावनो जोंनि आइ आफाया जोंखौ गारनानै गोमालांदोंमोन। बै समनिफ्रायनो आं नोंखौ आइ आफानि बिबानखौ लाना गेदेर गोलाव खालामबोदों। नों दा सिख्ला देरबोबाय सोलोंथाइ लाबोबाय नाथाय नोंखौ आं बेबायदि मानसिजों बोरै। आदा नों आरो आइ आफानि बाथ्राखौ आरो दा रायखांसै।
आरो जेबो दा बुंसै बेसेबा दुखु मोनो आं आदा। आदा आं नोंनि साननायखौ माब्लाबाबो फेलें खालामा। आदा नांगौ जायोब्ला आं अराय समनि थाखाय राजानि गोजान जागोन। बिनानाव नों लिंहरनो हागोन, आं नोंनि साननायखौ फेलें खालामा। नाथाय बै सानखालिनो आं नोंनि थाखाय आलासि लिंहरगोन। बेनि उनाव डिसिजनआ नोंनि बिनानाव, आं जेबो बुङा। जागोन आदा। सफैबाय। औ सफैबाय। नोंसा आदाया दंना गैया? दङ। गिदों नामा? एसे। गिनाङा, फै नोंखौ जाया। दे नों बेवहायनो जिरायथ', आं आदाखौ खोन्थाहैनि। ओइ नेहा, आं बोरैबा मोनोलै। मानोसै आदाजों रायज्लायाबा सोरजोंथो रायज्लायगोन नोंलाय? दे जिरायथ'। सफैबाय। नों आदै सानसुमानि फिसाला नङा होमबा? औ आदा। सिनायो आं आदैखौ, जोंजों मोनसे अफिसावनो मावजाबनायखा। अ नंगौ नामा आदा? नोंनि फ्लेगनि पेकेटआ नुजाबाय दङ फंबाय, एसे सोनानै ला। सरिलै आदा। मा मोसाफोर बायदि जों नायबाय थाखोब्रा बेलाय आंखौ ला। फंबाय बै लंपेन्टफोरालाय मानो एसां जिलाब जिथाब नोंनियालाय? माबालै आदा, डिजाइनानो बिदिनोखा। औ बिदिसो नामा होमबा? मादै मोना सफैबाय। औ सफैबाय। नोंनियालाय दङ ना गैया? औ मादै, बियो बै न' सिङावनो जिरायना दङ। फै मादै, न' सिङावनो फैखा। ए आलासिफोरा सफैबाय? औ सफैबाय। दे जिराय। नै जोंहा फिसाज्लाया आरो बै सासे बेनि लोगो। औ दे जागोन दे। ओमफ्राय फंबाया मा मावो होन्दोंमोनलाय? आदा आसाम पुलिसावनो आंना दासान्दि बाक्सायावनो डिउटिया। औ फंबाय, जोबोर मोजांनि खोथा। बिमा बिफाया नोंखौ दुखु खस्थ' खालामनानै गेदेर गोलाव खालामबोबाय। दिनै नों साख्रिबो मोनबाय फंबाय। बिमा बिफाखौ नायनांगौ खामानिया नोंनि, नङा होमबा फंबाय? औ आदा थारैनो। बोसोर मोननैल'सो जाबाय साख्रि मोननायाबो। थिगानो दङ। ओमफ्राय फंबाय सासेयालाय माथो मावो? आदा आंना हस्टेलावसोलै। जोबोर मोजांनि बाथ्रा। पियनसोलै आदा आंना खामानिया। न'खराव जोबोर प्रब्लेमनि थाखाय HSखौ टाना माना पास खालामना बेफोरखौनो मावसाबलाबायदों। औ फंबाय, जोबोर मोजां खामानि मावदों नोंसोरो। नोंसोर बायदि गथ'आदि बेबायदि खामानिखौ मोनदों, बेबोथ' मोनसे गभर्नमेन्ट जब नङा होमबा? जियानो जाया मानो फंबाय, दा नोंसोर बायदि सेंग्राफोरा बेबायदि गभर्नमेन्ट जबफोरखौ मावनायनि थाखाय आं नोंसोरखौ जोबोर मोजां मोनदों फंबाय। दे आलासिफोरा जिरायथ'दो, आं साहा फुदुंहैनि। ओमफ्राय रानि, नोंखौनो आंहा असिनासो नुलायलायदों। मादै साहाखौ लोंदो दे। दे लोंलायदो दे। बेनिफ्राय बाबुखौ सिनाय मोनासै आं, सोंनायबो जादियासै। बियो जोंहा बिनानावनि लोगो। बियो नोंसोर सफैनायनि इसे आगोलावसो सफैदों। फरायनायफोरालाय बाबु? दोनथ'बाय मादै फरायनायखौ। बिदिब्ला मायबाफोर खामानि मावो ना? मावालै जेबो मादै। ओरैनो बेखारै दा थाबाय थासै बाबु, मायबाफोर खामानि नागिरना लादो। गावनि फिसाफोरा मायबाफोर खामानि मावोब्ला जों बिमा बिफाफोरा गावनि साननायखौ जाफुंनाय बायदि मोनो बाबु। बेखायनो बिमा बिफानि अननायखौ लानानै अरायबो खामानि मावलांनो नांगौ। औ मादै। मादै मोना ओंखाम जालांदो, आं जगार लाहैनोसै। नाङा रानि नांला, माब्लाबा फैफिनगोन। नोंखौसो एसे नायस्लुदनो होननानै हाबफैदों आं।
उनफोराव गोसो गोरोबलायोब्ला मोनसे गेदेर सोमोन्दोखौनो खालामलायनोसै ना मा होनो? दे बिदिब्ला जों सिखारथ'नोसै नामा? ओंखामखौ जालांजागौमोनथ'। नांला दे नांलायलायला। आथोसो जाखाबाय माथो। दे थाथ'दो। आंबो थांथ'नोसै आदा। नों ओंखामखौनो जालांदो फंबाय। नाङा आदा जालायला। दे फंबाय बिदिब्ला होमबा थांलायदो। दुखु मोनबाय नामा नों राजा? मोनाखै, मानो दुखु मोननो आंलाय नेहा? थादो नेहा, आं थांसै। दे बिदिब्ला।